खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव मन्थ्रि हान्जाया रिपर्ट गथायबाय। बाक्सानि बरमाया एबसुनि दैदेननायाव बरमानि 22 आफादफोरा जयै सावरायलायदों। मोनद' हारिनो एसटि होनो मोना। सालबारियाव पुलिसआ हिर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स साप्लायारखौ हमदों। नगावनि लुन्थुमारियाव होखारनाया दिनै नैथि सान। माखासे नखरफ्रा गुबुन जायगायाव खारलांबाय। बाक्सानि जोबथेसालियाव श्यामाकान्त महन्त आरो सितार शर्माखौ इडिआ जेरा खालामदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव गाग्लोबनायनि हेंथायै एफआइआर होबाय। 6 हारिनो एसटि होनायनि थाखाय सदनाव लाबोनाया गोदान बिलखौ सिजिट'आ माब्लाबानो गनाया। गोनां जायोब्ला रेल लामा राजा लामाखौ बन्द खालामगोन, बुंदों दिपेन बर'। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि मोनद' हारिनो एसटि होनायनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव दानानै होजानाय मन्थ्रिफोरनि हान्जाया थियारि खालामनाय रिपर्टखौ आसाम बिधान सभायाव दाखिल खालामबाय। बे रिपर्टखौ सदनाव दाखिल खालामनायनि उनाव बेखौ मिरु सोरखारनो दैथायहरनाय जागोन। मख'नो गोनांदि मन्थ्रि आफादनि बे रिपर्टखौ सदनावबो नाजावबाय। बे रिपर्टखौ 3 मन्थ्रिफोरनि नायदिंनायाव थियारि खालामनाय जादों। मन्थ्रि रनज पेगुआ बे मन्थ्रि आफादनि मासिगिरि। बबेखानि मन्थ्रि आफादनि रिपर्टखौ लानानै हेंथा दोलोआ सदनाव सावरायनो नागिरदोंमोन। नाथाय बिधान सभानि बुंथिगिरिया सदनाव सावरायनायनि खाबुखौ होआसै। मन्थ्रिनि हान्जाया रिपर्ट गथायनायनि उनावनो रायजोनि खना खनला रंजाखांनाय आरो गोख्रों सोमावसारनायफोरखौबो नुनो मोननाय जादों। एसटि माननि थाखाय गनायथि जानाय मोनद' हारिया रंजानायजों बमा पताका गावदों। गुबुन फारसे थाखानाय ट्राइबेल हारिफोरा बेनि हेंथायै सोमावसारदों। मख'नो गोनांदि मन्थ्रि हान्जानि रिपर्टआव आसामनि ट्राइबेल सुबुंफोरखौ 3 बाहागोआव बोखावनो सुबुरुन होदों। बे 3 बाहागोआ जादों एसटि प्लेन, एसटि हिल्स आरो एसटि भेलि। बेखौबो मख'नो नांगोनदि मन्थ्रि हान्जानि रिपर्टआव गोदानै एसटि दाबिनाय टाइ आहम, चुटिया, साहा बागानिया आरो आदिबासिफोरखौ एसटि भि, राजबंशिफोरखौ गवालपारा जिल्लायाव एसटि भि आरो गवालपारा जिल्लानि बाहेरा राजबंशिफोरखौ एसटि भि होनो सुबुरुन होदों। एसटि भेलिआ आसामनि थिसनथाइ, सोलोंथाइ, राजखान्थि बायदियाव बाहायजागोन। आसामनि मोनद' हारिनो एसटि मोनथायखौ होनो थाखाय केबिनेटआ थिरांथा लानायखौ बर'नि मोन 22 आफादफोरा खौसेथि जानानै होबथानो थाखाय बाक्सा जिल्लानि बरमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुवारै सावरायनाय जानानै थाङो। बर' आरो ट्राइबेल माहारिनि बे खैफोदनि समाव एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद, बर' लिरगिरि गौथुम, बर' फोरोंगिरि गौथुम, बर'फोरनि मोनफ्रोमबो धोरोमनि आफादफोर बायदिजों लोगोसे जथायखौ सावरायदों। आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव जौगाखांनाय मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानानै आसाम एसेम्ब्लियाव बिल पास खालामनो थांखि लानायखौ हेंथा खालामनानै मरान आरो मटक हारिजों लोगोसेनो बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशी हारिखौ एसटि होनानै जों थाखानाय ट्राइबेल हारिनि मोनथाय आरो मर्यादाखौ खोमोरनो नाजानायखौ होबथानो थाखाय बर'फोरनि मोन 22 आफादफोरा जथायै सावरायदों। जौगाखांनाय मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जों बर' आरो ट्राइबेल माहारिफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो नाख्रेबजागोन आरो जोंनि मोनथायफोरा गैया जालांगोन। जोंनि 6 सिडुल ओनसोलाव राजखान्थियारि मोनथाय आरो हानि मोनथाय बायदि बायदिफोरा फारियै गोमालांगोन। आसाम सोरखारनि मोनद' हारिनो एसटि होनायखौ होबथानो नांगोननि थाखाय एबसुआ नोजोर लाखिनानै बर'नि मोन 22 आफादफोरखौ लानानै जयै सावरायदों। बे जौगाखांनाय हारिनो एसटि होनो नागिरनायखौ होबथानो थाखाय फैगौ समाव सिजिट'आनि बेनाराव थांनानै गोख्रों सोमावसारनायजों लोगोसे आसाम आरो बिटिसि सोरखारनि दैदेनगिरिफोरजों थाबैनो सावरायनानै बेनि राहाखौ लानाय जागोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथियो। बाक्सा जिल्लानि बरमायाव मोन 22 बर'नि माहारियारि आफादफोरा सावरायनायनि गेजेरजों मोनबा बिथांखिफोर आजावनानै लानाय जायो। बे बिथांखिफोरा जाबाय: आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ बोखांफिननानै लाफिननांगौनि थाखाय सोरखारखौ सावरायनाय। नैथियाव, बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों सावरायनानै सिगाङाव हरनाय एनअसि लाइजामखौ बोखांनानै लाफिनहोनाय आरो गोदानै एनअसि हरनो मोना होनना सावरायनाय। थामथियाव, बर'नि गासैबो एमएलए, केबिनेट मन्थ्रि, बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, सानै एमपि रोनगोरा नार्जारी आरो जयन्त बसुमतारी बिथांमोनजों सावरायलायनानै गावसोरनि बिबानखौ फोरमायथि होनाय। ब्रैथियाव, बर'नि गासै आसामनि 1500निबो बांसिन मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै आथिखालनि थासारिखौ लानानै गुवारै सावरायगोन।
जोबथियाव गासै बर' आरो ट्राइबेल माहारियारि गामिफोराव मोनद' हारिनो एसटि होनायखौ होबथानो नांगोननि थाखाय सोमावसारनाय थांखिखौ लानाय जागोन होनना मिरुनि एबसु आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथियो। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। गोबोरथना पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे साप्लायार हमजादों। सालबारि एसडिपिअ देबशिश क्यास्टुडननि दैदेननायाव बे जाफुंसार एन्टि ड्राग्स अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बबेखानि हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ 28 बोसोर बैसोनि साफिक आली होननानै सिनायथिनो हानाय जादों। साफिक आलीनि न'आ बजालि जिल्लानि बेन्दोंआव थानाय नमाथियाव। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ साफिक आलीनिफ्राय 279.1 ग्राम हिर'इनखौ जब्द खालामदों। मोनब्रै साबोननि केसआव सोनानै लांदोंमोन आरो गुबुनाव साप्लाइ खालामनो नाजादोंमोन हिर'इनखौ। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला ड्राग्स साप्लायार साफिक आलीया बे समाव गोबोरथना पुलिस स्टेशनाव पुलिसनि जिम्मायाव दं आरो बेबायदि आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिनि सायाव बांसिन मिथिनो थाखाय जेरा खालामनाया सोलिगासिनो। बबेखानि साफिकखौ नेम बायदियै जेबथिसालियाव दैथायहरनाय जागोन होननानैबो पुलिसआ बुंदों। नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय कामरुप लुथुमारि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव इभिकसन खालामनाय एबा होखारनाया दिनै नैथि सान। नगाव जिल्ला खुंथाया दिनै फुंनिफ्रायनो लुथुमारि हाग्रा ओनसोलाव फिन इभिकसन खालामदों आरो दासिमबो बै ओनसोलखौ नागारलाङि नखरफोरखौ होखारदों। मख'नो गोनांदि कामरुपनि लुथुमारि हाग्रा ओनसोलनि 5,962 बिघा सोरखारि हायाव 1,700निबो बांसिन नखरफोरा बोसोर सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै दखल खालामनानै दंमोन। हाग्रा बिफान आरो जिल्ला खुंथायनिफ्राय इभिकसन खालामनायनि नटिस हरनायनि उनावनो माखासे नखरफोरा गावनि न' बांफोरखौ सिफायनानै आरो लाइ-लथरफोरखौ लानानै लुथुमारि ओनसोलखौ नागारलांदों। रिपर्ट बायदिब्ला सनिबारखालि इभिकसननि गिबि सानाव 1,200सो नखरखौ बुलडोजारजों सिफायनो होनाय जादोंमोन। बबेखानि इभिकसन खालामनाया सोलिगासिनो थानाय समावनो बायखोन्दा मस्जिदनि गेजेराव थानानै माखासे सुबुंफ्रा नामाज फरायनायखौ नुनो मोननाय जादों। देंखोगिरि जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। सा 7 दायनिगिरिफोराबो बे समाव जोबथेसालियाव। बेनि गेजेरावनो जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि गाहाय दायनिगिरि महरै अजद होजानाय श्यामाकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ इडिआ जेरा खालामदों। बाक्सा जिल्ला जोबथेसालि सिङावनो इडिआ श्यामाकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ जेरा खालामदों। रिपर्ट बायदिब्ला सनिबारखालि इडिनि मोनसे टीमआ निकासियाव थानाय बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव श्यामाकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ माखासे घन्टा समा जेरा खालामदों। सनिबारखालि बेलासे 4 रिंगायाव इडिनि टीमआ बाक्सा निकासिनि जोबथेसालियाव सौहैदोंमोन। बेनि उनावनो इडिआ माखासे घन्टा सम श्यामाकानु आरो सिद्धार्थखौ जेरा खालामदोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायाव मुं थिखांनाय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि बानजायगिरि श्यामाकानु महन्त, जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्मा, जुबिननि फंबाय सन्दीपन गार्ग, जुबिननि पिएसअ परेश वैष्णव आरो नन्देश्वर बरामोना बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव दं। क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय। बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय दाखिल खालामनाय जादों एफआइआरखौ। मख'नो गोनांदि आसामनि मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै आसामनि मन्त्रि हान्जाया आसाम बिधान सभायाव रिपर्ट गथायनायनि उनावनो 29 नबेम्बर सनिबारखालि बेलासियाव मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै सोमावसारनाया 3,000-4,000सो सुबुंफोरनि हान्जाया बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव गाग्लोबदोंमोन। एबसु आरो गुबुन गुबुन आफादफोरनि फिरफिला लानानै सोमावसारनायाव बाहागो लानाय खुद्रिखांनाय आरो जोंखांनाय सोमावसारग्राफोरनि हान्जाया बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव जर-जुलुमै हाबना एसेम्बलि मावख'नि टिभि, साउन्ड सिस्टेम, खिरखिनि ग्लास, दरजा, सफा आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। बबेखानि सोमावसारग्राफोरनि हान्जाया अफिस रुमाव हाबनानै माखासे बेसेन गोसा डकुमेन्टफोरखौबो थेर-बेथेर खालामदों होननानै एफआइआरआव मख'नाय जादों। बेनि बिदिन्थि महरै एफआइआरआव भिडिअ फुटेजफोरखौबो पुलिसनो गथायदों आरो बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायदों। गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव दिनै CC2नि बानजायनायाव गेदेमा रुंसारि भीमबर देउरि बिथांनि 78थि थैनाय सान फालिनाय जायो। थैनाय सान फालिनायजों लोगोसे मैया आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनायनि थाखाय सदनाव लाबोनाय गोदान बिलखौ थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय गिथावना खैफोद लाबोगोनखौ नुनानै सावनानै खुद्रिसारनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लायो। CC2नि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।